जोंनो फरायसालियाव गाननो होनानै गभमेन्टआ हरदोंमोन आरो दा बे ड्रेसाथ' जोंनि दख'ना होननानै हरदोंमोन आरो दख'नाया दख'ना नङा खिन्थु बियो दख'ना होननानै दख'ना बायदि होदों खिन्थु दख'ना महरै इयो दख'ना नङा माने बेहाय एख' माबायानो गैया बेयो टेबोल क्लथ बायदि मोनसे फिस्ला जिसो आरो जोंनो दा ड्रेसखौ जा होदों बे ड्रेसा रावनोबो जायाबो आरो ओं बेफोरबायदिनो खिन्थु बेखौ जोंखौ लासिं खालामनाय बायदिसो जादों दख'ना महरै होदों खिन्थु दख'ना नङा बियो सरकारनिसिम बेनो खावलायनाय जायोदि सरकारा दि जोंनो जा इउनिफर्म महरै होदों बेखौ मोजाङै हरनोबा हरनांगौ होननानै जों खावलायहरो जा मानोना बियो जोंनि इउनिफर्म दख'नायानो नङा इयो जोंनि बर' हारिखौ लासिं खालामनाय महरैसो हरनाय बायदि जादों ओं गोबा टेबोल क्लथ बायदि ओं माने बायजाथावना नङा आरो ना बायजाथावना नङा बायजाथावना नङा